Happy New Year लोगोफोर नै गोदान बोसोरनि बेदर संगासिनो पार्टि सोलिगासिनो लोगोफोर जोंना नै बेयो जाबाय लकेल दाउनि सुपारि एवनाय ओमफ्राय नै बे जाबाय बेबो दाउ बेदर लोगोफोर मोनखांबाय दायो जानो जनोसै बेदर जि गोथाव गोदलो मा आरो लालायबाय फन दं बा सामसथ' जानाय दे Asyik nak ada. Mana beda kat? Jangan sih akam songkan. Tiba nama tu deh. Kasih aku dulu sini. Hekku gaya ni sini. Ni parti bagian mana bagian sini. Orkir kata. Onlar kosni khala mana. Ini kota eres gaya. Ada junior commission ni kan nibaret. Isana kors kalam. Hatiar safai. Barek safai. Isana. Ada kidan nang betaka. Jadi kid mana na. Kid bista foto ta mana kid ka. Ya foto loan samang. Terus. Hai nanti bayar cukup hebat ne. 팬페야 당파이네 실라 나라 마술이요 타이모도 타이 팔렸네 사다 하는 시즈마 던던어 거다 사다 하면 이니 빠글라가 돼서 던던어 거다 이상 워킹디 타야나 비시냐 타야 부자나 아르미 허르든 워킹디 되는 지금 워킹디 되는 바퀴제만 자이에 바코스난가 바코스라이 비는 거라이 사모사 바나예 마이방 이바나예 사불릉 나이에 바퀴제만 자이잖아 그나 사자 saya perayaan nuni ini wal di sing itu deh mah baru negara itu siri sebenarnya temennya sada tema ke men sana hari itu mungkin sesuatu sada dengar lana pai बुंनायावनो लाना फैबा दायो मोनबा हले नोंसोरखौ सब फेल खालामना हरजोबगोन ना बुंनाय आरो खानैसो दिहुनना फैलायनो आरो खानैसो आरो दा बिनियावनो होफायखा नङा दा आं थांनानै जुदि मोनहैबा बेखौ दिनैनो न'आव गारहरखागोन ना बुंना आरो लाना फैनो खानैसो ले बरसारा हेपि निउ इयार नि माखाङा ता खाब्लाब्ला बेसराखौ मोनजायाखै जों हेपि निउ इयार ने दा गोदान बोसोरखौ गाबोनसो बरायगोन आरो पुराना बोसोरखौ मा खालामगोन बिदाय हरगोन नैलै हे गंथ्रालै बेथ्रायोमोनबो नैलै लोगोफोर निउ इयारनि बमा गावस्रानोसै ओमफ्राय मोनसे गावखांबाय नैलै आं ओमफ्राय भिडिअखौ लानो बावगारबाय नैला मोनसे गावखांबाय बेसरा जोबायसो बाबायानो लगायनो नागिरदों मोनसे खारनो हाथारनाय नङा इयो लारो गानला बबाय सिङावलासे बोना लाना फैबाव आइ माबाया थैया मा जाखोम नाला मेगनफोरा खामजाजोबजागोन चलो जागोन हा ये सालियाबो जोदोबबाय बार फैदो गैला दिस्लि गैला मोननैल'सै बोसोरखौ बिदाय होबाय आरो गोदान बोसोरखौ बरायबाय बरायबाय ओइ आखाम मोनाखै मोनाखै जा नोंसोरो बेदर जा बरिया ना जा बेनि उनाव दावदै जा जि मोनो सोब जा दिनै पार्टि मोजां इन्जय खालामबानो जाबाय निउ इयार बात करो जोंहासो जादो नोंहासो मोनजादिया अरे बात करो पापा आंनि लिभारा फिट थागोन ना लिभारा थिगैनो थागोन तोरा लिभारा फिट थागोन बरियानो हजम जाबाय आरो बेदर जायैनि ना जायैनि अरे बात करो चलो पापा से बात करो हैप्पी न्यू ईयर बेटा क्या कर रहे हो अभी मैं बैठा हुआ हूँ हाँ
Besera New Yearआव जेबो मोनजादिया एबार जोंहासो दोखो जादो बर'फोरा जेबो मोनजायाखै एबार लोगोफोरनिलाय जागासिनो थायो न'आव थाबा जायै जायै लिभारफोरा उदैफोरा फुलिजोब्बायना दा रिलेक्स इखौ बुङाबा दा उपायानो गैया इखौ बुङाबा उपायानो गैया जेलाव थानाय बायदि नाङा आरो बन्दिनो फ्रिदमलि बाहेरायाव ओंखारनो मोना थांनो मोना एकदम टाइमा बिजि एंगेज जाना थाबाय थायो फुंनिफ्राय मोनायालासे ना चलो जोबनो जासिगोन आरो हप्ता 2 हप्ताबो गैया 1.5 हप्ता अनलि दासो 5 दिन थांदो आरो बेसेबां दंबावो दिनै 1 तारिख जाबायना 10 तारिखनिफ्राय खालामगोन 10 दिन आरो माने जा मोनहैनायालासे माबा आरो 14 दिन नांबावो फोरोंनायनि मा गादै नोंसोरनि एरियाया एरिया मा नायनो दा खोमसियावलाय खोमसि एख' नङा दाय बेक केमेरा खिथि लैथि आरो क्या नहीं रोल कॉल जायो बै नै बिथि एमटि सेक्सन गारि सारि दोनो बेनि उनाव बै जोंनि बेरेगा थानाय बेरेगा बेरेग नाम्बार 1 2 बेबायदि दोङो टयलेट बाथरुम बेयाव खाथियावनो और ये टॉयलेट बाथरूम अनाय के बेरेक दोङो थानाय बहुत गोदोर एरिया आरो बेयाव नैबे एक्चुअली जेन्ट्सनि नङा हिन्जावफोरनिसो ट्रेनिं सेन्टार बियो थ' दा लेडिसफोरा पिअपि आउट जाजोब्बाय आरो पासिं आउट जाजोब्बाय पासिं आउट जानायखाय दा ट्रेनिं सेन्टारा खालिथ' आरो खालिखाय जोंखौ पिसिसि प्रमोशन केरियार कर्स खालामदो आरो आतसा बेनि उनाव दा 2026 नि जानुवारिनि 12 तारिखनिफ्राय गोदान माबा हाबफायसिगोन आरो बेयाव मा होनना बुङो ट्रेनिस 3000 जों आउट जागोन जेरैबायदि जों आउट जानायनि खाननै खानथाम थानानो बिसोर फैगोन आरो आतसा खिथिजोबनाया बहुत गोदोर एरिया पिटि ग्राउन्डआ बेलेगाव डब्लिउटि ग्राउन्डआ बेलेगाव बैथि फायरिं रेन्ज दोङो अफिसा बेलेगाव माने बहुत गोदोर एरिया आरो ओके दोनदो ओंखाम संसै जानोसै उरदो नोंबो उरदो माबा गैला मबाइलाबो नेट गैला आङो दिनै भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ना मानो आपल'ड खालामनानैबो मानो दानो जोबाखै दं भिडिअआ माबायानो नेटानो दिनै मानोबा होआ माथो नों होगोन आं माबाजों मा होनना बुङो इखो एमबिल' जोबदो खोमा जीबी जोबदिया जां बनाओ खाओ बाद में खाने के बाद कॉल करना एक बार ओके बाय लोगोफोर ओंखाम संगासिनो इमान बेदर जाबाय होरिबाय बमाबो बेरहोबाय दा ओंखाम जानोनो गोसो गैया थेवब्लाबो निउ इयार नालाय ओंखामखौ जाखानांगोन नङा होमबा लोगोफोर थ' संगासिनो लकेल दाउजों अल कबिजों जल ओमफ्राय आरो बेदराबो दंबावो नायाबो दंबावो जानोसै आरो ओमफ्राय दिनै उन्दुनो हागोन ना हाया थिग गैया लोगोफोर ओरैबायदि गानदाबदो न' खाथियावनो उन्दुनो हानाय नङा दिनै बा मुरनो हागोन ना हायालै दिनैलाय ओइनै बैनाया थांना थाङा र' ओइनै फन रायलायगासिनो सोरहा मा जादों मा जायाखै